बेयाव गोसोखांना गाबदों ओमफ्राय थांफानोसै दा आगैजों अनलायदोंना अनलायाखै अनो ना बे बिब' बे जोंजोंनो थायो बेंटल अन्थाइबारियाव बे बिनानाव पारमिता ज्योति बेजों बामजादों जों फिसाखौ एथ' खस्थ' खांदोंहाय बिमाफ्रा जोङो मोजाङै मोनजाथों होननानै जोङो अननानै हरो आइना बाजाराव बिसौखौ लांनो फैदों बोराय बुरै बे दखानाव जाग्रा लादों बिसौनो पकरि जेला सेला ओरै गोबोरखि बाजार आइना बाजाराव फैयोब्ला बेयाव जाफैनो हागोन पकरिया बिराद जानो मोजां दखान बैगोमायानो बेयावनो थाफैनानै जाफैनो हागोन न'निफ्राय फैनाय लामा बियो ओरै थाङो आइना बाजाराव बे हाग्रानि एसे ओरैबाव दै मोनसे दं दैज्लाङाव गाज्रिथार बे दैया बेनिफ्राय ओरै गोबोरखि बाजार जेला सेला थाङोब्ला मा बाजार माबा मा गामि होनोमोनथाय बेखौ दै गुदुं गामियानो दै गुदुंखा ना बै भुटान लामानि जेला सेला भुटान लामाजों ओरै आवजारजों फैदो आवजारनिफ्राय चिरां खुंग्रि ओमफ्राय ओरै फैब्ला बे दखानावनो मोजां मोजां जानाय मोनगोन पकरिफोरा गोथावथार जानो आंबा लांबाय थायो मोनबाय थायो आदानि बिसालथेनायाव फैदों आदा नरेसरनि बिसालथि माइया बेनो बिसिना नै दै मोनालाबा जासाबदों दंग'नि दै मोनब्ला नङाब्ला सेल'फोर बहायनो हाब्लाबो बिराद मोजां जागौ बेयो दै गुदुं गामिनि दखानाव चावमिन जानो नागिरदों बुरिया जागासिनो नै आंबो एसे जानाय नायनोसै आंनिलाय खुगाया गुवार नै